लामा बयबो आंजों रंजाफागोन मोसाफागोन दा जै बैसागु बोथोरनि आरो एसे खम जाबावदों नै गेजेराव मादैमोना जेबो बुङाखै सिरि सिरि जै बैसागु बोथोरनि आरो एसेबाव आं खोनाथाराखै बैथिं बिथिं एसे खोनाबाय र' बैथिं जै बैसागु बोथोरनि थैंक यू सो मच जै कलबारिनि थैंक यू बैसागु बोथोरनि एसे एदावलायथि नङा होनबा सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ एदावबानो जाबाय आरो सेंग्राफोरा सिख्लाफोरखौ एदावबानो जाबाय जागोन दा समायना समायना बोजों जाहारनि दावराया बिरबोलायबाय हनै दावराया बिरबोलायबाय सेंग्राफोर साबै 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 बैसागु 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 साबै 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 सेंग्राफोरनि दे रागा जोंबाय हनै रागा जोंबाय दाउखौसो बुंनाय बायदि रागा जोंबाय हनै रागा जोंबाय दाउखौसो
제마 바구름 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 바 바구름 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 바 바구름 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 바 바구름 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 바 아이 많이 코나니 니랑지 아이 비함제 도야니 능니는 사즈야 곤통 함내내 갈라지 능니는 사즈야 곤통 함내내 갈라지 아이 많이 코나니 니랑지 아이 비함제 도야니 능니는 사즈야 곤통 함내내 갈라지 능니는 사즈야 곤통 함내내 갈라지 바구름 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 바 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 바구름 바 Thank you so much. एसे एसे बैसागु बैसागु मोनहांदोंना बैसागु बोथोर नालाय रंजानांगौ मोसानांगौ नङा होनबा बोसोराव खनसेल'सो फैयो नङा नंगौना नङा बिनिखायनो बुङो दा बैसागु बोथोराव खनसे रंजानायखौ गाज्रि दामोन नङा होनबा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों